हेलो एवरीवन जुथाय क्रिपकेबो आं दिनै आबार फाइफिन बोका एराहा माइबांहा डिमासा हेरिटेज म्यूजियम के नाइमानि क्लाइरादा दिनै दे आबिथु जां फाइबाबा दिनै सेकेंड टाइम आं अदे लुगराव निसिनि आबार फुनुपिन हानां बावबा लुगराव निसिला ससे नायलाय अदे हामजौका दे सब्सक्राइब लाइक शेयर क्लाइ अदे हे बिसिङा नादि गेजा दं आं बुके दहा फुनु फालांनां निसि क्रिप ने लुगराव एस्टेल थाउसेन रमेश थाउसेन देवला सुरत चंद्र दाउला गुफु देवला जगेंद्रनाथ थाउसेन दे गोकुल चंद्र हजाय देवला केके हजाय पवित्र कुमार खेमप्राय एबोदे मोहित हजाय दे जयभद्र हागजे देवला प्रकांत आयसा पालन चंद्र लांटासा देवदे गोविंद चंद्र लांटासा एबदे थुलाराम सेनापति वीर सम्बुदन पंग्ल सेंयाजिक जया थाउसेन सोनाराम थाउसेन देवजित थाउसेन दीक्षा लांटासा नरेंद्र चंद्र खेमप्राय जयनाचरण बाठारी अदे एबोला जतन कुमार थाउसेन नित्यलाल दाउला गुफु अदे एबोदे विक्रम चंद थाउसेन एबोला दुआनी कटाइन सीएम देवलाल गल्लसा तो एबो आदाइला थाख्रि लुदु अदे हे एबो आदाइला को रामाय बेरेन दाउबा चिनेनाय सिलिंरिबा एबथु दाउरिबा एबो आदाइ सिलिंरिबा थाखाय फाख्रि लुबा एबो खाखाजां बदाला को खांख्रा हलायदु हेना वासै सिदु खाखा अदे बदा जाबखा गो खांख्रा हदु हेना सिया खांफाला दुको सेमसाजां सेमजित सेमसाराव एबो आदाइला मसा सावदु एबो आजु जन्दु एरना अदे इजां दे इबो आदाइ जाबखा स्नादि स्लाम माने जन्दुगो ओरे इजां दे जाबखा एबो आजु जाबखा आगो खांख्रा दाफ्लांदु लाबदा फायगाय go